मण्डलिखौ गायसननानै माबोरै दैदेनबोखो बिनि अभिगताखौ एक्सपिरियेन्सफोरखौ सानलायनानै रंजायाबा थानो हायाखै आरो बिनिखायनो रंजानायजों बुंफबदों इसोरनि बाख्नाय जाथों दा बे इसोरखौ बाख्नायनाय आरो रंजानाय समायाव इसोरालाय जोंखौ मा बुंनो हास्थायदों जोङो बे बाथ्राखौ दसे नायगोन जोङो बाइबेलनिफ्राय फरायनो गितफोर जिथु बिखय थीम होदों बे जाबाय गितफोर 18 बालाबनिफ्राय 1, 2, 3 आरो बिनिफ्राय 46, 49 सिरि जों फरायगोन आंहा खमा मोननांसिगोन बिसिबिनिफ्राय खारन आं असमिया बाइबेलसो लाबोबाय आं बेनिखायनो बिथांखौ जाहा दिपुटि बिशपखौ आं मदद खालामदों बर'आव फोरोंना होदों इसोरनि रावा बेबायदि फोरबो नोङो आंनि जर आङो नोंखौ बिमायनो अनो फोरबोआ आंनि गोजौ अन्थाइ आरो आंनि अन्दर आरो आंखौ सख'ग्रा आंनि इसोर आंनि गोजौ अन्थाइ नोंनियावनो आङो आश्रय लानि आंनि गेदेर दाहार आंखौ सख'ग्रा गं आंनि गोजौ अन्दर बाख्नाय जानो समायनाय फोरबोखौ आङो लिंब्ला आङो आंनि सुथुरफोरनिफ्राय बासाय जागोन जोङो फरायगोन 46 खौ फोरबो इसोरा गोथाङै दङ आंनि गोजौ अन्थाइया साबाय सोंजाथों आरो आंखौ बासायग्रा इसोरा मान होजाथों 47 बे इसोरानो आंनि मुङै फाल्था लाग्रा आरो बियो गुबुन गुबुन जातिफोरखौ आंनि सिङाव गंहो दं आंनि जेंगा गसंग्राफोरनि सायावबो नोङो आंखौ फोजौबाय नासयग्राफोरनिफ्रायबो नोङो आंखौ बासायबाय बेनिखायनो फोरबो संसारिफोरनि गेजेराव आङो नोंखौ बाख्नायगोन आरो नोंनि मुङै बाख्नायनायनि मेथाइ खनगोन जिसुनि मुङै जिरायदो आंनि गोजौ अन्दर बे आंनि बासायगिरि बे आंखौ रैखाथि होयो बेनिखायनो बुंदों आं बिखौ मा खालामगोन बे हामबाय होनजाथावना आरो बेनिखायनो आं बे जिहुवाखौ जातिफोरनि गेजेराव आं धन्यबाद होगोन आं प्रशंसा गित गायगोन मानोना बे आंखौ आंनि शत्रुफोरनिफ्राय जे शत्रुफोरा आंनिखि गेदेरमोन बोलोग्रामोन आं हायामोन नाथाय इसोरा आंनि बासायगिरि जानानै जर जानानै गोजौ अन्दर जानानै आंखौ बेरा दैदेननायखाय बे आंखौ बासायनायखाय आं दायो बेखौ बाख्नायनो आं नांगोन दिनै दाङागाव मण्डलियाबो बेखौनो खालामदों दायुदा बुंनाय बादि बे मण्डलियाबो बेखौनो खालामदों मानोना बे मण्डलिया 1947 सनाव नि सिगाङाव बेयाव गैयामोन मण्डलि गैयामोन नाथाय इसोरनि अननायाव बिनि किसुमान मानसिफोरा गाहाम रादाबखौ खोनाबाय ख्रिस्ट जिसुआ जे इसोरा जे अनसुला इसोर बे गेदेर इसोर बे बाथ्राखौ खोनानानै जेब्ला बिसोर गोथार जिउमानि आत्मानो गोथार जिउमानि बोलोजों हहायजों जेब्ला बुजि मोनबाय जे बिसोर सैथो इसोर बे अनसुला इसोर बे गेदेर इसोर
어머나 비탕마 기단도 칼람바이 जों बेखौनो खुलुमगोन मानोना बेबायसा इसोराव गैया अनसुला इसोर आरो गेदेर इसोर जि इसोरा गोदै जातिखौनो पृथ्वीनि जातिखौनो मा खालामनो हायो बिसार खालामनो हायो बेबायसानो हिदानथ खालामबाय होमबाना बे दाङागाव मण्डलिया इसोरनि आत्माजों गायसनजाबाय आरो गायसनजानायनि उनाव गायसनजाबायल' नङा इसोरनि फिसा जाबाय नङा बेखौ बाख्नायनो खुलुमनाय जेब्ला थांखि लाबाय बे मण्डलिया जाबाय 90निफ्राय दायो 38 घर जाबाय 6-7 जननिफ्राय दायो प्राय 200 खाथि मेम्बार जाबाय बे समाव मेट्रिक पासआनो गैयामोनदां नाथाय दायो MA पास खालामनाय बहुत जाबाय आं जेब्ला सुबाइनराव नायदों MA पास बहुत आं नुबाय BA पास बहुत हायर सेकेन्डारि आरो बेनिफ्राय मेट्रिकुलेट बहुत ओंखारबाय जि मण्डलियाव सेथि गायसननायाव खेनि मेट्रिक पास मानसि गैयामोन नाथाय नैबे फैबाय थानाय दिनफोराव नैबेसां जौगाबाय जानो हागौ बहुत समस्या फैदोंमोन जेंना फैदोंमोन जेंसि फैदोंमोन निराश जादोंमोन खिन्थु इसोरा लोगोसे थाफानायखाय दाहालागि सफैदों आरो बेनिखायनो थानो हायाखै रंजादों बेखौ बाख्नायदों बेखौ खुलुमदों बै समावथ' जोंनिया खोनानाय गिर्जा न'आ फिसामोन आरो बे गिर्जाखौ मादों लुनायमोन जिगाबजों लुनायमोन नाथाय दायो मा दुइतलिया गिर्जा न' बहुत सोलायबाय आरो बे जाबाय इसोरनि अननाय अनुग्रह आरो बेनिखायनो रंजायाबा थानो हायाखै बिनि अननाय बिनि दया बिनि दैदेननायखौ गोसोखांनानै इसोरा बे अननाय अनुग्रहखौ गोसोखांनानै इसोरखौ बाख्नायदों आरो बेखौ रंजादों जों बे इसोरनि बाथ्रा बेयाव लिरदों बिनिहाय जेब्ला जोङो इसोरखौ धन्यबाद होयो बे दायुदाबो बुंदों आंखौ बेबायसा बासायनायखायनो जातिफोरनि गेजेराव आङो इसोरखौ धन्यबाद होगोन आरो आं बेखौ मा खालामगोन प्रशंसा खालामगोन आं साखि होगोन आंनि इसोरा माबादि इसोर आंखौ माबोरै बासायबोखो बियो आंखौ माबोरै हहाय खालामखो आं सासे साधारन मानसिया माबोरै आं राजा जाखो आंनि शत्रुफोरा आंखौ बुथारनो बहुद नाजादोंमोन नाथाय आंखौ बुथारनो हायासै आं बे बाथ्राखौ आं जगतनि मानसिफोरनो आं साखि होगोन होननानै बिथाङा बुंनाय जेब्ला जोङो सोरबा सासे मानसिखौ धन्यबाद होयो होमबाना प्रशंसा खालामो जाहा मोनसे गेदेर दायित्व फैयो जेब्ला सासे मानसिया आं उदाहरन होनो आरो बाय बुजिनो हानाय बादि दुखिया मानसि हावरिया मानसि मोसौ हालिसे एवो माइ गायो 12 बिगा बिदिनो जायो बोसोरसे बेसा हालेवबाय थानाय समावनो मोसौआ बेमार जाना होबाय हालिसेल' मोसौ 12 बिगाखौ गायनांगौ हालेवबाय थानायावनो बेमार जानानै मासे थैबाय गैला बायनोबोथ' हाला मा खालामगोन थारमाने बेहा देग्लाय माइ गायनायानो जोब्बाय माइ गायनाय जोब्बायब्ला जानायबो जोब्बाय हिनजावखौ गथ'फोरखौ फिसिगोन माबोरै गैला नाथाय गामिनि सासे मानसिया बेहा मोसौ दोनसैलायो आरो बे मोसौ गैजो हालुवा दङो जेब्ला बिनि दुखुखौ नुबाय जे बेहा मोसौआ थैना जोब्बाय हावरिया मानसि मोसौ मासे बायनांगौबा बेसेबां फैसा नांगौ उपाय गैला जोबसिगोन बे हालेवनो हाला देग्लाय आरो बियो न'खरखौ फिसिनो हादोंब्ला अननानै मा खालामखो बियो बुंबाय ओइ नोंहाथ' मोसौआ थैबाय नङा आंहा मोसौ दङ हालुवा मासे लां होननानै बुंनानै लांहोबाय
आरो हालेवनानै माइ 12 बिगा माइखौ गायहोजोब्बाय आरो दालाय बे हावरिया मानसियालाय बे दुखिया मानसियालाय बैखौ मा होनना बुंगोन आं सानो धन्यबाद दै बहुत धन्यबाद नों आंखौ सहाय खालामामोनब्ला आं बे 12 बिगा हाखौ गायनो हानाय नंलामोन आं बे हाखौ गायनो हानाय नङामोनब्ला आंनि न'खरखौ आं फिसिनो हानाय नंलामोन बहुत धन्यबाद प्रशंसा खालामदों नों बादि अनखौ मानसि गैया बहुत हामबाय होननानै बुंगोन आरो नाथाय जेब्ला सासे मानसिया सोरबा सासे मानसिखौ बिनि अननायखौ मोननानै बिनि सहायखौ मोननानै जेब्ला धन्यबाद होगोन प्रशंसा खालामगोन होमब्ला मा थायो दायित्व फैयो बे दायित्वआ मा बे दायित्वआ जाबाय आंखौ सहाय खालामनाय मानसिनि हास्थायनाया मा गोसोआ मा बेखौ जाफुंहोनो थाखाय दायित्व फैयो बे जेब्ला माहाजोना बुंगोन ओइ आहा बारिया जिबायलै बारि होनना बुङो बारिया जिबाय बोरमा हाबनानै मोसौ हाबनानै आहा बारिनि मैगं थाइगंफोरखौ जासोदों फिथाइ सामथाइफोरखौ जासोदों बे सानसे आंनि बे बारिखौ बनायना होफैलै होनना बुंबोला दायित्व मा जाखो बेखौ सहाय मोसौखौ होनानै सहाय खालामनायनि दायित्वआ सफैबाय जे बिनि गोसो बादि जिउ राहाखौ बनायना हैनाया जुदि बुङोबा आंहा खमाय गैयालै होननानै बुङोबा माबोरै बुंगोन बे माहाजोनालाय सानगोनदां मा आंथ' बेखौ एसेबां सहाय खालामबाय एसेबां अनबाय आं बेखौ नाथाय बे आं जिउरा घन्टासेबो नाङा घन्टानैबो नाङा घन्टासेबो नाङा जिउराखौ बुनो होबाय नाथाय बे हाया होनना बुंबाय खोब बेजार मोनगोन दा आंथ' खिनि बेजार मोनगोन उनाव माबाफोर बिबालाखिनो होनाय नङा मानो एसेबां आंखौ आंनि अननायखौ मानो बुजि मोनासै बियो बेखायनो जों सानदों थारमाने दायित्व मा दायित्व जुदि सोरबा जोंखौ सहाय खालामदोंब्ला जोंखौ अनदोंब्ला जोंखौ बासायबायब्ला अब्ला दायित्वआ जाबाय बे बासायग्रानि हास्थायनायखौ गोसोखौ मानिनाय बेखौ नामायनाय दा जों जि इसोरखौ फोथायनानै बासायजानायखौ मोनबाय जि ख्रिस्ट'खौ मोननानै जोङो थैनायनिफ्राय गोथां जिउखौ मोनबाय जि ख्रिस्ट' जिसुखौ फोथायनानै जों पापी मानसि नरकथिं थांबाय थानाय मानसिफोरा स्वर्गथिं थांनो जों मोनबाय बे बासायग्रा इसोरनि प्रति जोंहा जेब्ला जों बेखौ धन्यबाद होनना बुंदों हे इसोर धन्यबाद नोंसोर जोंखौ बासायबाय नोंसोर जोंखौ जोंनि पापखौ खबा होबाय नोंसोर जोंखौ थैनायनिफ्राय बासायबाय जिउखौ होबाय हामबाय फोरबोआव हामबाय बेसाद बुंदोंबा जोंहा दायित्व सफैबाय आरो बे दायित्वआ मा बिनि हास्थायनाया मा बे हास्थायनायखौ नामायनानै जोङो बेखौ खालामनाय बिनि हास्थायनायालाय मा सेथि तिमथि 2:4 नायोब्ला बिनि हास्थायनाया बे जे साफ्रोमबो मानसिफोरा बासायजानाय आरो सैथोखौ मिथिगोन बिनि हास्थायनाय তোর ইচ্ছা এই যে প্রতিজনে জীবন পায় আরো পরিত্রাণ পায় আরো সত্যর জ্ঞান পায় বিনি হাस्थायनाया बे आरो बिनिखायनो बेखौ हास्थायनानैनो बियो इसोर जानानैबो मानसि जाना फैबाय स्वर्गआव थानाय इसोरा पृथिबियाव फैबाय दाग्रा इसोर जानानै बियो दाजाग्रा मानसिजों बुजाबाय सोमोन्दो गारजाबाय मिनि जाबाय उनाव गोथांहै गजाल दोजानानै क्रुसाव आलाय जाबाय उद्देश्यआ मामोन उद्देश्यआलाय मानो फैसा खामखौ बिलाय उद्देश्यआ जाबाय जेन साफ्रोमबो बासायजानायखौ मोनगोन आरो सैथोखौ मिथिगोन दा बेखायनो बे हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखाय बियो गावजोंथ' खालामबाय बेखौ खालामनायखायनोथ' जोङो बासायजानायखौ मोनबाय नाथाय बे बासायजानायखौ मोननोब्ला जों माबोरै मोनखो जेब्ला जों बे अननायनि बाथ्राखौ जेब्ला जों खोनानानै जेब्ला गोथार आत्मानि सहायजों जों जेब्ला बुजि मोनबाय
जों खैदान दलाबाय बिनियावसो बासायजानाय दोङो बेनिखाय बेखौनो आंनि राजा खालामगोन आंनि फोरबो खालामगोन आंनि इसोर खालामगोन आं बेखौनो खुलुमगोन जेथियालागि आं पृथ्वीयाव थायो जेथियालागि आं बेखौ खुलुमनानै आं थैलांगोन जों बासायजानायखौ मोनबाय नाथाय जायफ्रा मिथियाखै जोंनि दायित्वआलाय मा जों मिया नायदोंमोन दाखाल मिया मण्डलिया माबोरै जायो मण्डलि जानाया माबोरै जायो जेब्ला मण्डलिखौ गायसनो बेखौ बुंनाय लोगो लोगोनो बितरनो मा बुंनाय दायित्व मोनसे होबाय मा दायित्व बियो आं नोंनो मा होगोन स्वर्गनि साबिफोरखौ होगोन जि साबिदों नों बे पृथ्वीनिफ्रायनो स्वर्गनि दरजाखौ खेवबोला खेवगोन खुलिबोला खेवगोन आरो मारिबोला बन्द जागोन बे स्वर्गनि साबिखौ आं नोंनो होबाय थारमाने बा स्वर्गनि साबि मण्डलिया खेवना होबोला दरजाया गेवगोन स्वर्गनि दरजा जगतनि मानसिफ्रा हास्थायबोला हाबनो हागोन नाथाय मण्डलिया जुदि बन्द खालामना दोनोब्ला जगतनि मानसिफ्रा हाजार हास्थायब्लाबो स्वर्गआव हाबनो हानाय नङा बे स्वर्गनि दरजानि साबिखौ सोरनो होना गालांखो जिसुआ सोरनो होना गालांखो मण्डलिनो होना गालांबाय मा साबियालाय हरिपुजानि साबि मा होनबाथ' मण्डलिनि आखायावसो मानसिफोरनि स्वर्गआव थांनाय नरकआव थांनाय थांनो मोनि स्वर्गआव थांनो मोनिया मण्डलिनि आखायावसो मण्डलिनि आखायाव माबोरै खारन स्वर्गआव हाबनोब्ला बासायजानायखौ मोननांगोन बासायजानायखौ मोननोब्ला जिसुखौ बासायगिरि होननानै मिथिनांगोन खिन्थु बेखौ मिथिनोब्ला जिसुनि बे गाहाम रादाबखौ खोनानांगोन नाथाय खोनागोन माब्रै सोर मिथिगौ बे बाथ्राखौलाय जेब्ला जिसु सेलाफोरखौ सोंनायमोन ओइ सेलाफोर बे जगतनि मानसिफ्रा आंखौ मा होनना बुङो बिसोर बुंबाय खायसे एलिया होनना बुङो खायसे जहन बाप्टाइजर होनना बुङो खायसे जेरेमिया होनना बुङो भाबबादिफोरनि गेजेराव सासे होननानै बुङो होमब्ला जिसुआ बुंबाय थिग दङ जगतनि मानसिफ्रा जियानो दा बुंथों खिन्थु नोंसोर मा बुङो नोंसोर आंखौ सोर होननानै मिथियो मा होनना सानो नोंसोरलाय सिरिमोन उनाव जुनानि फिसाला सिमोना बुंबाय नों इसोरनि फिसा बासायगिरि मसीह नोंनियावसो बासायजानाया दङ होमब्ला जिसुआ बेखौ बुंबाय धन्य बे बाथ्राखौ नोंनि बे थैजों मोदोमजों बुङाखै बे बाथ्राखौ आफा इसोरासो नोंखौ बुंनो होदों नंगौ आं इसोरनि फिसा आंसो बासायगिरि आंनि बाहेरा रावबो गैया जहन 14धा ময়ে বাক সত্য আৰু জীৱন মোৰ যোগেদি নগ'লে পিতৃৰ ওচৰলৈ কোনো নাযায় আনছো আৰু মানাनो बे मण्डलिखौ स्थापन खालामबाय दा गुबुना मिथिया बे बाथ्राखौ जिसुआ जे मसीह जिसुआ जे बासायगिरि बिदि इसोरनि फिसा बिनियावसो बासायजानाय दङ जीवन दङ खाबखुमा दङ स्वर्ग रायजोआ बिनियावसो दङ गुबुना मिथिया सोर मिथियो दिनै जगतनि सोर मिथियो सोर जों मण्डलि सोरबा मिथियो दे जगतनि मानसिफोरा नङा रावबो मिथिया सोर मिथिगौ जायफोरा सिमोन बादि बुंबाय नों इसोरनि फिसा बासायगिरि जों जायफोरा जेसांना बुंबाय जोंनो बे साबिखौ होना गालांबाय मण्डलिनो होना गालांबाय अब्ला बे बाथ्राखौ जोङो जुदि खिथायाब्ला मानसिफोरा खोनानाय नङा मानसिफ्रा खोनायाब्ला बिसोरो जिसुआ जे बासायगिरि बिसोरो मिथिनाय नङा मिथियाबा बिसोरो जिसुखौ नाजावनाय नङा जिसुखौ नाजावाबा बिसोरो बासायजानायखौ मोनाबा बिसोरो स्वर्गआव हाबनो हास्थायबाबो मोननाय नङा मण्डलिया मा खालामखो
문돌이야 बनद खालामना दोनबाय 근데 जेब्ला 문돌이या खिथागोन मानसिफ्रा खोनानानै जेब्ला बिसोरो बुजि मोनगोन इसोरा जे अनसुला इसोर जोंनि पापनि कारणे इसोर जानानैबो मानसि जाना फैनाया थैफैबाय बिनियावसो पाप खोमा दङ जिबन दङ जेब्ला मिथिगोन बिसोरो फोथायनानै जेब्ला जिसुखौ राजा खालामगोन फोरबो खालामगोन इसोर खालामनानै खुलुमनो सिद्धान्त लागोन बासायजानायखौ मोनगोन स्वर्गआव थांगोन बे दायित्वखौ जिसुआ मण्डलिनो होना गालांबाय जोंनो होना गालांबाय नैजों जेबो बेखौ धन्यबाद होननानै बुंदोंबा बेखौ गौरब प्रशंसा खालामदोंब्ला नोंनियाव सां बासायजानायखौ मोनबाय नोंनियाव सां जोबनो गैयै जिउखौ मोनबाय होननानै जों बेखौ गौरब प्रशंसा खालामदोंब्ला अब्ला जोंनो दायित्व होबाय आरो बे दायित्वआ जाबाय बे बाथ्राखौ जों जगतनि मानसिफोरनो खिन्थानाय दायित्वआ बुंदों नों आंनि अन्थाइ नों आंनि गोजौ अंग नोंनियाव सां बासायजानायखौ मोनबाय नङाबा आं हानाय नङामोन आंनि शत्रुफोरा गेदेर बुलुग्रामोन आंनिख्रुइ खिन्थु नों आंनि थानायखाय नों आंनि इसोरखाय आंनि बासायगिरि जानायखाय आं बावनो हाबाय आं राजा जाबाय आं बे बाथ्राखौ आं खिन्थागोन जगतनि मानसिफोरनो दिनै जोंबो दायबादि बुंनांगोन जुदि जेबो बासायजानायखौ जों मोनबायबा पाप क्षमाखौ जों मोनबायबा रंजानायखौ मोनबायब्ला अब्ला जिसुनियावसो दङब्ला अब्ला बे बाथ्राखौ जोङो गुबुननोबो खिन्थानांगोन जेन बिसोरबो दा बेनिखायनो जिसुआ बुंनाय बिनि हास्थायनाया बे जों जेन बेखौ खिन्थागोन बेनिखायनो मथि 28 अध्याय 18, 19, 20 पदआव मा बुंदों স্বর্গ আর পৃথিবীর সকল ক্ষমতা মোক দিয়া হল এই হেতুকে তোমালোক যোৱা আৰু সকলো জাতিকে শিষ্য কৰি পিতৃ পুত্ৰ আৰু পবিত্ৰ আত্মাৰ নামত বাপ্তিস্ম কৰা আৰু যি যি আদেশ মই তোমালোকক দিলো সেই সকলোকে পালন কৰিবলৈ যিবিলাকক শিক্ষা দিয়া চোৱা জগতৰ শেষলৈকে মই তোমালোকৰ সঙ্গে সঙ্গে আছো जोंनो बे दायित्वखौ होदों जों खिथागोन जोंखौ ख्रिस्टान खालामनो बुङाखै थां ख्रिस्टान खालामनो थांनानै बुङाखै बे जोंखौ ख्रिस्टान खालामनो होआखै आरो जों खालामनोबो हाया रावबो मानसिया रावखौबो ख्रिस्टान खालामनो हाया खालामनोथ' होआखै मोनसे खालामनोबो हाया ख्रिस्टाना खामनाय नङा खामजानाय नङा ख्रिस्टाना जानायसो ख्रिस्टाना जायोसो खामजानाय नङा बेनि रावबो खामनोथ' होफायाखै खामनोबो हाया ख्रिस्टाना जायोसो माबोरै जायो आं दहाय बुंनाय बायदि जिसुआ जे बासायगिरि बे अनसुला इसोर बे गेदेर इसोर बे बाथ्राखौ जेब्ला मिथिगोन सोरबा मानसिया खोनानानै फोथायगोन नाजावगोन होमबाना बिसोरो सिद्धान्त खालामो बे अनसुला इसोरखौनो बे गेदेर इसोरखौनो जोङो खुलुमबाय थानो दे होननानै जेथिया बुंगोन होमबानो मानसिफोरा ख्रिस्टान जायो गाव गोसो जायो आं जेसेबां पृथ्वीयाव थागोन आं बेखौनो खुलुमना थैलांसिगोन मानोना बिनि बाहेरा रावबो बासायगिरि गैया होमबानो ख्रिस्टान जायो बेनिखायनो ख्रिस्टाना जायोसो खालामनाय नङा रावबो रावखौबो ख्रिस्टान खालामनो हाया खिन्थु ख्रिस्टान जायो मबा जायो जेब्ला सासे मानसिया इसोरनि बे गाहाम रादाब ख्रिस्टनि बे गाहाम रादाबखौ जेब्ला खोनागोन मिथिगोन पबित्र आत्मानि सहायाव बुजि मोनगोन आरो ख्रिस्ट जिसुखौ गावगावनि राजा फोरबो खालामनानै नाजावगोन होमबानो ख्रिस्टान जायो सासे मानसिया जोंखौ खालामनो होआखै खालामनोबो हाया जों जायो नाथाय जोंनि खामानिया जाबाय जों बे गाहाम रादाबखौ जगतनि मानसिफोरनो जों खिन्थानांगौ माबोरै खिन्थागोन खिन्थु हाखिसो होनांगौ जोङो ख्रिस्टान खालामनो होआ हाखि मा हाखि
बे ख्रिस्ट जिसुआ जोंनि आंनि जिबनाव मा खालामखो मानसिफोरनि जिबनाव मा खालामनो हायो दाइबा जेनेबा बुंदों आं बेबायसामोन आं बेबायसा समस्यायाव गोलैदोंमोन नाथाय इसोरा आंनि अनथायखाय इसोरा आंनि गोजौ अन्दर जानायखाय आंनि बोलो जानायखाय आं बेबायसा जाबाय आं बेखौ जगतनि मानसिफोरनो खोन्थागोन आं प्रसाद खालामगोन हाखि होगोन आं जोंनि खामानियाबो बिसो आं हाखिमोन आं माबायदिमोन आं माबोरै बासायजानायखौ मोनखो जिसुआ आंखौ माबोरै बासायजानायखौ होखो आं दायो माबायदि नैबे बाथ्राखौ जेब्ला जों मानसिफोरनो बुंगोन गाहाम रादाब बे आरो बे गाहाम रादाबखौ जेब्ला मानसिफ्रा खोनागोन मिथिगोन बिसोरो बुजि मोनगोन जिसुखौ नाजावगोन मानो बासायजानायखौ मोनगोन स्वर्गनि दरजाखौ खेवना होनाय जागोन बे दायित्व जों साफ्रोम नों जुदि सिमन बादि बुंबायबा आं जुदि सिमन बादि बुंबायबा आं सोर होनना बुंनायाव जिसुआ आं जुदि बुंबायबा नों इसोरनि फिसा बासायगिरि नोंनियावसो दङ बे बासायजानाया जुदि बुंबायबा आं बेखौ नाजावबायबा फोथायबायबा आंनो गिदिर दायित्व होबाय आरो बे दायित्वआ बे बासायगिरिखौ सोर बिलाय सिनाखि खालामना होनाय ख्रिस्टान खालामनो होआखै जोंखौ नाथाय जिसुआ सोर जिसुआ आंनो जिबन होबाय परित्रान होबाय स्वर्गआव थांनो हानाय शक्तिखौ होबाय जोबनो गैयै जिबनखौ होबाय बे जिसुआ सोर बेखौ खिन्थानायखौ मानसिया लानोबो हागौ लायाबो जानो हागौ मानसिनि इसोरा उदांस्रि होदों इसोरा मानसिखौ सनमान खालामो बिराद सनमान खालामो बै एदेन बारिनिफ्रायनो इसोरा मानसिखौ एसां अनो सनमान खालामोमोन आरो बेनिखायनो जेब्ला एदेन बारियाव दोनदोंमोन गासैनो दंफांनि फिथाइखौ इच्छा बादि जानो होदोंमोन फांसेल' दंफांनि फिथाइखौ जानो होआखैमोन जि दंफांनि फिथाइखौ जाबोला थैगोन बेखौ जानो होआखैमोन अब्लाबो इसोरा बे दंफांखौ दाननानै गाराखैमोन दोनबाय थानायमोन माथ्र बुंनाय उदांस्रि होदों नोंसोरनो गासैनि दंफांनि फिथाइखौ जा फांसेनि बे दंफांखौ दाजा जाबा जानो हागोन आं नोंसोरनो उदांस्रि होदों आं नोंसोरनो बादा होआखै खिन्थु जायोबा थैगोन उदांस्रि फ्रि उइल इसोरखौ लायो ना सैतानखौ लायो स्रांखौ लायो ना खोमसिखौ लायो स्वर्गखौ लायो ना नरकखौ लायो इसोरा जुर जबर होआ इसोरा उदांस्रि होदों मानसिखौ सायख'नानैसो लानो मासे सनमान खालामो इसोरा मानसिखौ मासे अनो होमबालाय जोंनि खामानियालाय मा जोंनि खामानिया मिथिहोनाय इसोरासो मिथिहोगोन बिसोर बुजिहोगोन खोनाहोनाय जोंनि इसोरा बुजिहोगोन नाजावनाया बिसोरनिसो स्रांखौ नाजावो ना खोमसिखौ नाजावो इसोरखौ नाजावो ना सैतानखौ नाजावो स्वर्गखौ नाजावो ना नरकखौ नाजावो मानसिनो इसोरा उदांस्रि होदों बे इसोरा जुर इसोर नङा इसोर मानसिखौ सनमान खालामग्रा अनग्रा इसोर उदांस्रि होनाय इसोर खिन्थु जोंनि खामानिया जाबाय दायित्व जाबाय जों खोन्थागोन दाङागाव दाङागाव मण्डलिनो होबाय बे दायित्वखौ नोंथांहा रंजादों खोब मोजां जोंनो होदों दायित्व जोंनि खामानिया बे जेब्ला जों रंजानानै बेखौ धन्यबाद होदों धन्यबाद होनानै जेब्ला जों जोंखौ रंजादों बेनियाव रंजादों होमबाना बे इसोरा जोंनो बे दायित्व होदों नोंसोर जेन आं सोर बेखौ मिथि खोनासंनो मोनि मानसिफोरनो खोन्थागोन जेन बिसोरो मिथिनानै आंखौ फोथायगोन नाजावगोन आरो जोबनो गैयै जिउ मोनगोन बे दायित्वखौ जोंनो होबाय जेब्ला जों बेखौ हामबाय होनो बेखौ गौरब प्रशंसा खालामो बे जोंनो बे गेदेर दायित्व होयो जों जेन बे दायित्वखौ मावो इसोरा आशीर्बाद खालामथों बे मण्डलिखौ इसोरा जोंखौ बे मण्डलिखौ
उन्नीसौ सालाव स्थापन खालामबाय जेनै बेसेबां दुखु दाहा फैदों बेसेबां समस्या फैदों जों इसोरखौ हामबाय होनांगौ तथापि बे अन्थाइखाय गोजौ अंदर जानायखाय बोलो जानायखाय दाङाङाव मन्दिराव थानाय इसोरनि फिसाफोरखौ बेनो दैदेनबोबाय थाबाय आरो दायो बे समाहालागै बे बेसा अबस्थायाव लाबोबाय बेखौ बाख्नायनांगोन बेखौ गौरव प्रशंसा खालामनांगोन लोगोआवनो बे होनाय दायित्वखौ मावनो जों गावखौ गथायनांगोन आरो बिनि खामानिखौ बिनि हास्थायनायखौ जाफुंहोनो थाखाय जोङो इसोरनिफ्राय बोलो जों बिनांगोन इसोरा आशीर्बाद खालामथों जों जेन बे होनाय दायित्वखौ जों मावफुंनो हागोन बिनि गौरबनि कारणे बिनि प्रशंसानि कारणे बिनि रायजो बृद्धिनि कारणे प्रार्थना खालामो